खांबाय आङो नै सनाफोर माबायदि नुखो खोन्थाहरदो कमेन्टआव। सनाफोर मोनबाय नै आंना दाउ बेदर ओंख्रिया। खांसै सनाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन होनना लाहरनाय थाबाय। आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलां। दिनै नायलांबाय था सनाफोर दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम। आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां। आरो मोजां मोनदोंबा दसेबाबो टाइम होनानै नायदो, मोजां कमेन्ट खालायदो आरोना सनाफोरथ' नायलांबाय था मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना। दा फुंनि 9ता जाबाय टाइमा, ओमफ्राय आं बाजार फारसे ओंखारलांनो नागिरदों आरोना। मा लाबोनाय जायो, बेदर जानो लुबैदों आरोना। जासुलि नालाय रायखुसि नालाय नोम्ब'आ बेदर नङाबानो जानो हाया, ओंखाम ओंख्रिखौनो संनो बायो आरोना आं बेदर नङाबाथाय सनाफोर। ओंखायनो सानबाय आं फिसाफोरखौ दसे गालांथ'नानै ब्लड थांनानै लायनानै फैगोनसै आरोना। थ' नायलांबाय था मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादो। सासेया नै बिफाया मैया मेकआप बिहरनानै होदों नालाय अनलाइनाव, बेखौनो लानानै गेलेगासिनो दं। सिमाङावबो नुयो खोमा बेखौनो ना। नोंबो फुननो आगैनोथ' दा फुनखा होनखादों आङो। नाय आं थांब्रबनानै फैनोसै आरोना सनाफोर दसे। उफाय गैया, बाजार खालामनानै होग्राबो गैया नालाय। गावनो हारसिंनो नांगौ जानो लुबैनायफोरखौबो लायनानै जाफैयाबानो उफाय गैया आरोना। गुमैया बावथारला फैथारसै आरोना। जिराय जाथारसै आङो मालायनि बाजार खालामनाय गुमैनि बाजार खालामनाय जिराय जाथारसै आरोना। आं माने ओरैबायदि बाजार खालामनानै जानो बाथारबाय आङो। सोरनिबा बाजार खालामनाय मोनजाबा हामगौ सानलायलायो, माने बायो आङो। थांदो संफैदो खावफैदो, उफाय गैया माथो खालामनो ना। हारसिं संसार। दाउ लाबोबाय नै जानोसै गोथावनो। मेथाइ लाबोबाय एसे फिसाफोरनि, बानलु गैयामोन बानलु लाबोबाय आरो खाथियावनो सगावनो बाजार गेजेराव थांखाया आरोना आङो। फुनदो न'से सनाफोर नै आंहा सुनानै लाखाबाय आरोना। एसे रुदबनानैबो लाबाय आं। ओरै आलुजों संगोन आरोना आङो। सारायबो जानबाय ओरै ओंखामबो जानखाबाय। बेदरखौ एवबाय सनाफोरनि आंहा मोजां एवनानै लागोनसै बेदरखौ। पियास आरि होबाय आङो नै, बानलु देनाय आरिनायखौ होजोब्बाय आरोना। हालदै होथ'वाखै आं दाबो, एसे गोबाव एवबावगोन आङो। जाथावथाव नुहांबाय नै सनाफोर। आयो गेसखौसो खोमोरफ्लांलायलायबायहाय आंहाबो। नै आंना बेदरा जाथावथाव जाबाय आरोना। नै दै होनोसै दै। बिराद गोबाव मोजां एवथारबाय आङो। आंहा बेदरखौ माने बाराद्राय खुन्थाइ फिसा गोदा होबाथाय ब्रयलारखौ जानो बायो आरोना। आं एसे मथा साइजबासो गोथाव मोनो ब्रयलारखौ अरनानै जानो मोनबासो। बाराद्राय मिजि फिसाद्राय गोदा होद्रायबाथाय सुखुवा। ओंखायनो गिदिर गोदा होनानै लाबोदों आरोना आङो। पानी দিব, गरम पानी দিব। दै गुदुं होनसै, दै गुदुं। दै गुदुं होबाय, गोदौखाबाय आरोना। दै गुदुं होनायखाय नै दै होनाय लोगो लोगोनो गोदौथोंसै, खोबनानै दोनसै। सनाफोर मोनबाय नै आंना दाउ बेदर ओंख्रिया। ओरै फिसायाबो गाबगासिनो दङ। दुन्दिया होनसै, दुन्दिया थाबनो। जाला गोरलै गोरनांबाथाय जेबो जाया, हाखु दाखु गासिबो खामानिफ्रानो। मोनबाय आरोना सनाफोर नै दुन्दिया होबाय आङो। लेग पिस अरखानसै आरोना। खांसै खांबाय आङो नै सनाफोर माबायदि नुखो खोन्थाहरदो कमेन्टआव। नै सनाफोर खोन्थाहरदो आंनि दाउ बेदर संनायखौ माबायदि नुखो, जाथावथाव नुगोना नुवाखै। नै गन्थं गोदोलायना जानोसै आरोना नै आंहा। बाय नालाय खुरनानै लाबाय आङो नै। बेदरबो लाबाय, ओरै अल बेदर लाबाय, न'नि लाइ बिलाइ लाबाय, बानलु लाबाय, ओरै ग्रेभि एसे लाबाय आरोना सनाफोर। गोथाव जानोसै, थानो हाला आरोना उखैथारबाय। बेदर नुबाथाय आंना माने ओरैबायदि खुदैयानो स्रय गबाय थायो आरोना। जानोसै सनाफोर थ' एसे बुंजासे खुरनानै लाखाबाय रायखुसि नालाय। आरो गोबाङानो सोंगासिनो दं गुमैया फैनो होननाया मानो दाबो फैयाखै।
मानो गुमिखौ दाबो देखायाखै गासिनो फैयाखैनोबा सना बोरै देखायनो फैयाखैनोबा सनाफोर बोरै देखायनो आरोना फैनोसै बावथारला बे मासावनो सफैगोन आरोना फैबाथाय जमा जमा भिडिअ खालायनाय बिराद मोजां मोजां भिडिअ देखायथानसै आरोना सनाफोर बेसोरथ' न'आव थानाय बरिं भिडिअ नायबाय थाबावनो जानाय लोंनाय खालि बिदिनिल' आरोना मोजां मोजां भिडिअ लाबोगोन आरोना गुमै फैबाथ' नेनानै था बावथारला गुमैया सानब्रै सानबाल'थारसै आरोना सफैनो सनाफोर नेनानै थाथ' बिराद मोजां मोजां भिडिअ लाबोगोन आरोना सनाफोर नेनानै था नायनो दाबाव नायबाय था आंनि भिडिअखौ अननानै दसेबाबो टाइम होनानै आरोना सनाफोर जानोसै जाखावनानिया जानायनि सारा आंहा जेबो खामानि गैया जागोनबो मावगोनबो मा खामानि गैया बेलाय मावोबोना आङो जानायल'थ' नङाना सनाफोर फिसा सानैखौ आं हारसिं खांगासिनो दङ जानानै खाङाबा ओंखायनो जानोसै ओरैलायबायसै साफाखासो थिखोनानै जानायाव दङ बेदरखौ अरखानायनि र' नै बरिया न'नि आं गायनाय बिराद गोदै बेयो ओरैबायदि गोथाव जादोंना सनाफोर ज्रोम गोथाव जाथारदों आरोना सनाफोर बानलुखौबो गोग्गोम होखादों एसे जाखांबाय सनाफोर ओरैबायदि गोसा ज्रोम ज्रोम गोजांनाया गरम गरम गुंनाय सिलेखा ओंखारलायनाय गोथाव जाथारबाय आङो सुनांलाय आंना थोरसिखौनो ओरैबायदि स्लिम स्लाम जाखायो आरोना सनाफोर मोनजाफेरैबायदि थ' आखाइ सुनानै लागोनसै सनाफोर गोदोनासे जाखांबाय सनाफोर ओरैबायदि टेस्टि जादोंमोन आरोना 2टा जालायलायबाय स्कुल गैला नालाय स्कुल बन्द मोनबाय दिनैनिफ्राय 8 थारिखआवसो डाइरेक्ट फरिखा दं आरोना सेकेन्ड टेस्ट दङ बिसिना सेकेन्ड टेस्ट जाखांनानै आरो इउनिट एग्जाम दंबावो आरोना रेस्ट गैया बन्दबाबो लेखा फोरोंनांगौ जायो फिसाखौ
थ' दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै सनाफोर जायफ्रा आंनि डेलि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदो आरो मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट मोजां खालायदो आरोना सनाफोर थ' गुमैया फैथारगौ आरोना गुमैखौ सोंगासिनो दं बिबोनांफ्रा बोरो गुमैया फैनो होनाया मानो दाबो फैयाखै होननानै फैगासिनो दं नेनानै थाथ' बावथारला सानथाम सानब्रै ल'थारसै आरोना सफैनो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय